हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै एलेक्स प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल देमसि बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों साहा माखानि जाकुआ फालो। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं देमसि बैसागु मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि फेस्ला फाव खालामगिरि बिथां मेन्देला ब्रह्म आरो बिथांजों लोगोसे ब्रिलिना मोसाहारि। मेथाइखौ रोजाबदों लोकिश्री स्वर्गियारि बिथांमोन। लोगोफोर, ओमफ्राय बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल देमसि बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ जोब्बायानो जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल देमसि बैसागु मिउजिक भिडिअखौ जों साननैसोनि उनावनो एलेक्स प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो नुनो मोनसिगोन। नोंथांमोना सोर सोर दानिफ्रायनो नायनो एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय आरो सोर सोर नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै दं बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो माखासे बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनबाय थायो।